गोजोननाय मोनदों आरो उनावबो जाहाथे थांनानै आरो बे गथ'आ मोजाङै आरो दावगालांथों आंनिफ्राय आरो जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय साबायखर होनाय जाबाय। बे फिसौखौ पेन्सिल सिलिकआव जितिनानै गल्ड मेडेल मोनबोबाय गुवाहाटीनिफ्राय बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि बिमाया आंनि न'आवनो थायोमोन फरायोमोन। दिनै बे फिसौआ जे बेसेबां गिदिर खामायना लाबोगोन होननानै आं दिनै सानाखैमोन। दिनै आं बिराद खुसि दिनै आंनि गोसोआवनो उत्सब जानानै आं गासै रायजोफोरखौनो लिंथाबनानै ओंखाम ओंख्रिबो जाहोबाय। दिनैसो आरो मा कालियावबो आं प्रसाद होनानैबो खेवा खालायनानै फुजा खालायबाय जाहोबाय आरो बिराद मोजां खुसि जादों आंनो बिराद मोसानाय आरो मुसुरनायबो आं गोसोआव दाबो आंनि गोसोआ रंजानायदोंनो फुरथिगावनो दाबो दं। नमस्कार आं बेखौनो बुंनानै बेखिनियावनो रायजोफोरनि जनायबाय आरो बयबो बे गथ'आ मोजाङै थांनानै आरो गेलेनानै गोजौआव थांनानै गोजौआव दावगालांथों होननानै आं बेखौनो भगबान आरो मा कालिनाव आर'ज खालामनानै दिनै आं बुंनाय जाबाय। नमस्कार। মোৰ এই মনশ্ৰী বড়ো মোৰ নাতি সম্বন্ধীয় হয়। তাই আজি ইমান দুখীয়া ঘৰ ইমান পিছপৰা অঞ্চলৰ পৰা ইমানখিনি যে অসমৰ ভিতৰত গ'ল্ড মেডেল আনিব পাৰিছে নৰ্থ ইষ্টৰ পৰা বহুত ভাল লাগিছে। আমি অশেষ ধন্যবাদ। আমি আনন্দিত হৈছোঁ। চবেই মিলি আমি এসাঁজ প্ৰীতি ভোজৰ আয়োজন কৰিছোঁ। হ'ব দিয়ক। ভৱিষ্যত উজ্জ্বল কামনা কৰিলোঁ। চবে সহায় সহযোগ কৰিব ৰাইজসকলে অলপ আগবাঢ়ি যাবলৈ কাৰণে ধন্যবাদ। नंगौ आं दा बर्थमान दंफैयो शनितपुर जिल्लानि आवथायाव थानाय ढेकियाजुलि नोगोरनि सेरजों नांजाबना थानाय बालिसिया गामियाव। बे बालिसिया गामियाव थांनाय आसाम नाङैनो जिहेतुनिकि पेन्चक सिलेट होननाय गेलेमुनि थ्रुजों बादायलायनाय जादोंमोन। बे बादायलायनायाव मनश्री बर'आ ग'ल्ड मेडेल मोनबोनानै देरहानो हादों। आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन एबा बिनानावनिफ्राय मिथिनो नाजागोन बोरै सोलोंनानै एबा बोरैहाय थांनानै दिनै बे ग'ल्ड मेडेलखौ मोननो हादों। ভণ্টি তুমি যে গ'ল্ড মেডেল আনিছা তুমি কেনেকৈ কি প্ৰচেছ কৰিব আনিছিলা? আমাৰ ছাৰে বহুত তাতে প্ৰেক্টিছ কৰাইছিলে ভালকে চিনিয়ৰবিলাকো বহুত প্ৰেক্টিছ কৰাইছিলে তাৰপিছত এনেকৈ। আৰু তোমাক কোনে শিকাইছিলে? চিনিয়ৰ কোন? চিনিয়ৰ শংকৰ দাদা ৰীমাবা। তুমি কিমান দিনৰ পৰা সেইটো চেষ্টা কৰি আছিলা? এক বছৰ হ'লে। এতিয়া তোমাৰ মনত কেনেকুৱা লাগিছে? বহুত ভাল লাগিছে আৰু नंगौ गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसे मनश्री बर'नि बिमा दङ। मनश्री बिमानि खुगानि रावनिफ्राय आं मिथिनो नाजागोन मा होनो बोरैहाय फोरोंनाय गेलेनो होदोंमोन आंनो एगारना होदोंमोन मोजां